खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबो दङ बिसायख'थिनि सिगां बिपिएफनि बिजाथिया दोलो नागारना बिजेपिआव हाबबाय रंजाखुंगुर बसुमतारिया बिसायख'थि नागारनायनि खेंफोरथि होदों तामुलपुराव बिजाथि गैयाब्लाबो बिपिएफआ बिसायख'थियाव बाहागो लागोन एनएलएफबिनि जोनोम जानायाव बिपिएफनि आखाइ थानायनि अजद बिसायख'थि आयगनिफ्राय हेमन्त बिश्व शर्मानो जाहोन खिन्थानाय नटिस मिरुनि आबाद बिफाननि मन्त्रि नरेन्द्र सिंह तोमरआ बड'फानि मांखरसालियाव बिबार बावफैदों बारग' गाहाय मन्त्रि एच.डी. देव गौडानि देहायाव कभिड पजिटिभ केप्टेन हरमनप्रीत कौरआ कभिड पजिटिभजों भुगिनांदों बलिउडनि फावखुंगुर अक्षय कुमारआ फिन नांथाबफिनबाय सावथुन राम सेतुनि शुटिंआव दानिया आबुं रादाब थामथि खोन्दोनि विधानसभा बिसायख'थिया गेजेराव सानब्रैल'सै आरो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाफोरानो थामथि खोन्दो बिसायख'थिनि थाखाय गोख्रों फोसावदिंनाय हाबाफारि लाफुदों बेखिनि समावनो कंग्रेस एआईयुडिएफ महाजोतनि बाहागोआरि बिपिएफनि बिजाथिया बिजेपि महाजोतनि सिगाङाव आखाइ दैखांदों आरो महाजोतजों लोगोसे बिपिएफखौ नागारनानै बिजेपि मित्र ज'टआव हाबहैबाय सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला तामुलपुर विधानसभा बियाबनि बिपिएफ आरो महाजोतनि बिजाथि रंजाखुंगुर बसुमतारि एबा रामदास बसुमतारिया बिसायख'थियाव बाहागो लानायनिफ्राय आखाइ दैखांना बिजेपिआव मित्र ज'टआव लोगो जाहैबाय आरो बिजेपि जथायारि दोलोनि बिजाथि लेहराम बर'खौ मदद खालामनो ओंखारबाय नाथाय नमिनेशनलाइ बोखांना लाफिननायनि जोबथा खालारा बारग'लांनायनि थाखाय रंजाखुंगुरा गावनि नमिनेशनलाइखौ बोखांना लाफिननो हायाखै अब्लाबो रंजाखुंगुर बसुमतारिया बिजेपिआव जयेन खालामनानै मित्र ज'टनि बिजाथिनि जानानै खामानि मावनो सिगांदों बबेखानि बिपिएफनि बिजाथि रंजाखुंगुर बसुमतारिया बिपिएफ आरो बिसायख'थिनि बिजाथिखौ नागारनानै बिजेपिआव हाबसिगोन होननानै नेतानि लिंथुमगिरि आरो आसामनि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया थांनाय हराव ससियेल मिडियायाव टुइट खालामनानै फोसावदों मख'नो गोनांदि तामुलपुर विधानसभायाव गासै 10 सा बिजाथिफोरा बारायदों बेनिनो सोराङाव फैसिननाय बिजाथियानो जादों बिजेपि मित्र ज'टनि बाहागोआरि इउपिपिएल दोलोनि बिजाथि लेहराम बर' आरो बिपिएफनि बिजाथि रंजाखुंगुर बसुमतारि नाथाय रंजाखुंगुर बसुमतारिया बिसायख'थिनि सिगांनो आखाइ दैखांनानै बिजेपिआव हाबहैनायाव इउपिपिएलनि बिजाथिखौ बांसिनै मदद खालामगोना रोखा तामुलपुर विधानसभा बियाबनि बिपिएफ आरो महाजोतनि बिजाथि रंजाखुंगुर बसुमतारिया बिसायख'थिनि सिगां बिसायख'थियाव बाहागो लानायनिफ्राय आखाइ दैखांनाय आरो दोलो नागारना बिजेपिआव हाबहैनायनि खेंफोरथि होदों रंजाखुंगुर बसुमतारिया दिनै बिजेपि दैदेनगिरि इमानुएल मोसाहारिखौ लोगोआव लाना मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै गावनि खेंफोरथि होदों खौरांगिरिनि मेलाव रंजाखुंगुर बसुमतारिया फोरमायथिनाय बादिब्ला बिपिएफ दोलोआ बिसायख'थिनि टिकेट होनायनि उनाव जेबो रोखोमनि मदद होआखै बबेखानि पार्टीनि हाइकमान्ड हाग्रामा महिलारिनि खाथियाव थांनानै मदद बिहैनाय समावनो दोलोनि बिथिंनिफ्राय जेबो रोखोमनि मदद मोनाखैमोन बबेखानि दोलोआ बिजाथिफोरनो राङारि मदद खालामनो हाया आरो गाव हारसिंनो नांगौ बादि राङारि खरसाफोरखौ दिहुनना लानो हायाब्ला गावखौनो फोथैनानै लानो थाखाय हाग्रामा महिलारिया बिथोन होदों बेनिखायनो बिसायख'थिनिफ्राय आखाइ दैखांनानै बिजेपिआव जयेन खालामनो सिगांदों होननानै रंजाखुंगुर बसुमतारिया खौरांगिरिनि मेलाव बुंदों तामुलपुराव बिपिएफ आरो महाजोतनि जोबोर गेदेर खहा बिपिएफनि बिजाथि रंजाखुंगुर बसुमतारिया बिसायख'थिनि सिगां आखाइ दैखांबाय आरो बिजेपि इउपिपिएल मित्र ज'टनि बिजाथि लेहराम बर'खौ मदद खालामनो सिगांबाय नाथाय गेदेरथार खहा जानायनि उनावबो बिपिएफ दोलोआ लोरबां जायाखै बिजाथि गैयाब्लाबो बिसायख'थियाव बाहागो लानो जानजि खाफ्रादों हाग्रामा महिलारिनि बिपिएफ दोलोआ बेनि बागै बिपिएफनि दैदेनगिरि आरो बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा गणेश कसारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बादिब्ला रंजाखुंगुर बसुमतारिया बिसायख'थिखौ नागारनानै खारबायब्लाबो बिपिएफ दोलोआ बिसायख'थियाव बाहागो लागोन हाग्रामा महिलारि आरो बिथांनि मावनाय दांनाय सान्थौखौ लानानै बिपिएफआ जुजिगोन बिजाथि गैयाब्लाबो रायजो राजाफोरा नांगोलनि सावगारियाव भट होनानै देरहाहोयोब्ला उननि समाव फिन बिसायख'थि जाफिनगोन
बेनिखायनो तामुलपुराव बिजाथि नायनानै नङा हाग्रामा महिलारिनि सान्थौ आरो बिपिएफनि दोलोनि सावगारियावनो भट होनो थाखाय गणेश कछारिया रायजो राजाफोरखौ खावलायो। बबेखानि रंजाखुंगुरा बिजाथि नागिरनानै आर'जलाइ होनायनि इसिङाव जे मोनसे खैसार दंमोन बेखौ दासो मिथिना मोन्दों आरो मानसि सिनायनायाव गोरोन्थि जादों होननानैबो गणेश कछारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि आरो मन्त्रि चन्दन ब्रह्मआ गावसोरनि राजखान्थि स्वार्थनि थाखाय उदखारि आफाद नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड सुंद'यै NLFB खौ जोनोम होदों। NLFB आव बिपिएफनि बुथ लेभेलनि माखासे दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा लोब्बा दङ। बे अजदखौ दैखांदों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी एबा बिआर फेरेंगाया। मख'नो गोनांदि फेरेंगाया बिपिएफनि सासे मावथिखौ गाज्रि बुग्लिनायनि अजद होना चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारिनि दैदेननायाव बिपिएफ दोलोआ एजाहार होनायनि उनाव NLFBजों बिपिएफआ लोब्बा दङ होननानै फिन दाबि खालामदों फेरेंगाया। बबेखानि NLFBआ UPPL दोलोनो भट होनाङा होनना रायजो राजाफोरखौ सिगि सग' खालामदों होननानैबो फेरेंगाया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बेजों लोगोसेनो NLFBजों हाग्रामा महिलारि आरो चन्दन ब्रह्मआ लोब्बा दं होनना दाबि खालामना बिआर फेरेंगाया बुंदोंदि बिपिएफआ थांनाय गोलाव बोसोराव रायजो राजाफोरखौ सिगि सग' खालामना खुंथाय गोहोखौ दखल खालामबोदों। नाथाय बिथेर गोरोबथा जानायनि उनाव ओनसोलाव गोजोन थासारि फैफिननायनि जुनै गावसोरनि राजखान्थिया खोमसि जालांनायखौ गिनानै हाग्रामानि हानजाया NLFB बायदि उदखारि आफादखौ जोनोम होदों। मख'नो गोनांदि थामथि खोन्दो बिसायख'थि फोसावदिंनायनि जुनै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया दिनै क'क्राझाराव फैनायखौ थांखिनानै NLFBआ बड'लेण्ड आरो आसाम बन्द फोसावनाय समाव बिपिएफनि मावथि आरो सोद्रोमाफोरा जायगा जायगा सिगि सग' खालामना दखान गला बन्द खालामहोदों होननानैबो ससियेल मिडियायाव ओंखारदों। बिजेपिनि स्टार केम्पेइनार नेडानि लिंथुमगिरि आरो आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै बिसायख'थि आय'गआ जाहोन खिन्थानाय नटिस फोसावदों। बिसायख'थि आय'गआ मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानो जाहोन नटिस हरनानै 2 एप्रिल खालि बेलासे 5 रिंगानि गेजेराव जाहोन खिन्थानो बिथोन होदों। मख'नो गोनांदि कंग्रेसनि अजद होनाय बादियै बिसायख'थि आय'गआ हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै बे राहाखौ लादों आरो जाहोन खिन्थानाय नटिस दैथायहरदों। रिपर्ट बादिब्ला थिखानाय समनि गेजेराव हेमन्त बिश्व शर्माया गावनि फिननाय होनो हायाब्ला आरो जाहोन खिन्थानो हायाब्ला बिसायख'थि आय'गआ बिथांनि सायाव राहा लागोन होननानैबो नटिसआव मख'दों। मख'नो गोनांदि हेमन्त बिश्व शर्माया बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बिटिसिनि बारग' गाहाय आरो महाजोतनि बाहागोआरि बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि हेंथायै NIAनि जोहै नायबिजिरना जोबथेसालियाव सोगोन होननानै हुमखि होदोंमोन। थामथि खोन्दो आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय फोसावदिंनो आसामाव फैनाय मिरु आबाद बिफाननि मन्त्रि नरेन्द्र सिंह तमारा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मांखरसालियाव बिबार बावफैदों। मिरुनि मन्त्रि नरेन्द्र सिंह तमारा बुधबार खालि क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय दतमा थुलुंगाफुरियाव बड'फानि मांखरसालियाव आरो बड'फानि मुसुखायाव बिबार बावफैदों। मख'नो गोनांदि 30 मार्च खालार बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जोनोम सान एबा फरायसा सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि मांखरसालियाव बिबार बावना गाजा गोमजायै फालिदों आरो बे हाबाफारियाव मिरु मन्त्रि नरेन्द्र सिंह तमारा बाहागो लाफैनानै बड'फानो बिबार बावो। मख'नो गोनांदि बड'फानि जोनोम सानाव बिथांनि मांखरसालियाव बिबार बावफैनो खाबु मोननानै गावखौनो खाफाल गोनां होनना सानदों आरो जोबोर गोजोननाय मोनदों होनना मन्त्रि नरेन्द्र सिंह तमारा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बुहुमनि सासे गेदेमा सुबुंमोन होननानै मिरुनि मन्त्रि नरेन्द्र सिंह तमारा बुंथियो। COVID-19 महामारिया गोबांथारैनो बांग्लाबनायजों गोबां सायानो भुगिनांदों। लोगोसे हारदानाहालि देव गौडा सुंद'यै HD देव गौडायाबो भुगिनांदों COVID-19 महामारिजों। फोरमायनाय जायोदि HD देव गौडाया भारतनि बारग' गाहाय मन्त्रि। HD देव गौडाया टुइट खालामनानै फोरमायनाय बादिब्ला बिनि बिसि सनम्मा देव गौडानि देहायावबो COVID पजिटिभ सन्देरनायखौ मोननाय जादों। मख'नो गोनांदि नखरनि सुबुंफोरजों लोगोसे सेल्फ आइसोलेसनाव थादों देव गौडा आरो बिनि बिसिया। बेजों लोगोसे थांनाय माखासे सानफोराव गावजों खाथियै थाबोनाय गोबांसा सुबुंफोरखौबो टेस्ट खालामजानो बिथोनदों भारतनि बारग' गाहाय मन्त्रि HD देव गौडाया। COVID-19 सन्देरनायखौ मोननाय जादों केप्टेन हरमनप्रीत कौरनि देहायावबो। मोनथिनाय जायोदि हरमनप्रीत कौरआ भारतनि आइजो T20 क्रिकेट हानजानि केप्टेन। सुलुङाव फोरमायनाय जायोदि थांनाय समाव सानसेयारि सिरिजनि क्रिकेट गेलेनायखौ खोला आफ्रिकानि हेंथायै गेलेदोंमोन केप्टेन हरमनप्रीत कौरआ।
फोरमायनो नांगोन दि गावनि देहायाव कोविड पजिटिव मोननायनिफ्राय बियो गावखौनो हम क्वारेन्टाइन खालामनानै लादों। बेजों लोगोसे फाहामगिरिनि सुबुरुन होनायखौ फालिगोन होननानै मिथिहोदों भारतनि आइजो T20 क्रिकेट हानजानि केप्टेन हरमनप्रीत कौरआ। मख'नो गोनांदि दासान्दि भारतनि गोबांसा क्रिकेट गेलेगिरिफोरनि देहायावबो कोविड पजिटिव सन्देरनायखौ मोननाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। बावैसो सान सिगाङावसो अद्रेंगिरि सावथुननि शुटिंआ आबुं जानायनि उनावनो मुंदांखा बिथोन होगिरि अभिषेक शर्मानि सावथुन राम सेतुनि शुटिंआव फिन नांथाबफिनबाय बलिउडनि फावखुंगुर अक्षय कुमारआ। फोरमायनो नांगोन दि ससियेल मिडिया टुइटार एकाउन्टआव सावथुन राम सेतुनि शुटिंआव नांथाबनाय खौरांखौ फोसावनानै होदों फावखुंगुर अक्षय कुमारआ गावनो। मोनथिनाय बादिब्ला सावथुन राम सेतुआव आर्किय'लजिस्टनि फाव खालामगोन फावखुंगुरआ आरो बियो गावनि गिबि लुकखौनो टुइट खालामदों गावनि टुइटार एकाउन्टआव। मख'नो गोनांदि ससियेल मिडियायाव फोसावनाय पस्टआव बिखौ खानाय गोलाव लानाय नुनो मोननाय जादों आरो बियो गोबांसा लोगोफोरनिफ्रायबो मोजां अनसायनाय मोननायखौ सुलुङाव फोरमायनाय जादों। बे सावथुनखौ प्रडिउस खालामदों अरुणा भाटिया आरो विक्रम मल्होत्रामोना। बेजों लोगोसे बेखौबो फोरमायनो नांगोन दि बे सोलिफु बोसोर 2021 मायथाइयावनो रिलिज जागोन अक्षय कुमारनि सावथुन राम सेतुआ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।